फैदो लोगोफोर बिदिबा जोङो मिसिं टु बर' ट्रेन्सलेसन जों खालामदिनि मिसिं टु बर'। नाम्बार 1 आव दङ थाथ'। थाथ' माने बर'आव आबौ। नाम्बार 2 आव दङ याय'। बर'आव आबै। नाम्बार 3 आव दङ बाव। बाव माने बर'आव आफा। नाम्बार 4 आव दङ औवो। बर'आव आइ। नाम्बार 5 आव दङ बत्तान बाव। बर'आव आयं हौवा। अब्ला फै जों खनसे रिपिट खालामबावनि। नाम्बार 1 आव दङ थाथ'। बर'आव आबौ। नाम्बार 2 आव दङ याय'। बर'आव आबै। नाम्बार 3 आव बाव। बर'आव आफा। नाम्बार 4 आव दङ औवो। बर'आव आइ। नाम्बार 5 आव दङ बत्तान बाव। बर'आव आयं हौवा। फै जों दानिया नेक्स्ट फारसे थांबावनि। नाम्बार 6 आव दङ बत्तान औवो। बर'आव आयं हिन्जाव। नाम्बार 7 आव दङ बाबय। बाबय माने बर'आव आदै। नाम्बार 8 आव दङ आदजि। आदजि माने बर'आव मादै। नाम्बार 9 आव दङ खाखो। खाखो माने बर'आव आमाइ। नाम्बार 10 आव दङ नानि। नानि माने बर'आव आनै। फै जों अब्ला खनसे बुंफिनबावनि। नाम्बार 6 आव दङ बत्तान औवो। बर'आव आयं हिन्जाव। नाम्बार 7 आव दङ बाबय। बाबय माने बर'आव आदै। नाम्बार 8 आव दङ आदजि। आदजि माने बर'आव मादै। नाम्बार 9 आव दङ खाखो। खाखो माने बर'आव आमाइ। नाम्बार 10 आव दङ नानि। नानि माने बर'आव आनै। अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। आङो बेबायदिनो नोंथांमोननो लाबोबाय थानो नाजागोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो। लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। थेंक इउ फर वाचिं।